गिबियावनो नोंथांनि जि निउस चेनेल बेनिसिम जोङो गाहाम हामलायनायखौ बावहरदों उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनिफ्राय आरो जों दिनै थारैनो गोजोनदों जे सारा बर'फ्रा दिनैहाय माने 77थि जि बर' थुनलाइ आफादनि गायसननाय सान बेखौ जों दिनै फालिबाय थादों आरो बेखौ सारा भारत माने गासैबो आसाम बुहुमाव थानाय बर'फ्रानो बे सानखौ फालिदों दा जोंनि बर' रावा दिनैहाय गुदि फरायसालिनिफ्राय फैनानै माने मुलुग सोलोंसालियावबो दिनै जायगा मोनबाय आरो बियो साहित्य एकाडेमियावबो दिनै बियो जायगा मोनबाय नाथाय जों नुनायाव माने बर' रावा जेसेबां जौगादों जोंहा नाथाय माखासे खैफोदबो जों मोगा मोगि जानो थांबाय थादों आरो बे खैफोदनिफ्राय जों बारग'नांगौबा जों बयबो खामानि मावनांगोन जों बयबो ज' सानलायनांगन बेनिफ्राय जों माबोरैहाय रैखा मोननो हायो जोंनि बर' बिजोंनि जि अबस्था बे अबस्थाखौ जों माबोरैहाय लाखिनो हागोन बे खोथाखौ जों दिनै बयबो साननांगोन दा नुनो मोनदों बर' थुनलाइ आफादनि अनगायै बर' फरायसाफोरनि अनगायै रायजो राजाफोरा बेनि बेलायाव माबायदि सांग्रां जानायखौ रायजो राजाफोरनो जोङो गाहायै बर' थुनलाइ आफाद बा बर' फरायसा आफादफ्रा जोङो एसे सांग्रांथि मेल जों लानांगोन जों बिथांमोननो खोन्थानांगोन जे आथिखालाव जोंनि रावा बोरै थांबाय थादों जे गावनि बिजोंजों फरायब्लाबोदि जोङो मानसि जानो हायो बे बाथ्राखौ जोङो बिथांमोननो फोरमायनो हानांगोन अब्लासो जोंनि आइ आफा बिथांमोना गाव गावनि गथ' गथायखौ फरायसालियाव हरगोन आरो फरायसालियाव हरबासो बर' बिजोङाबो थांनानै थागोन दा बेनिखायनो जोङो बुंगोन जे उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनिफ्राय बे बिथिङाव जोङो उदालगुरि जिल्लानि सिङाव जों खामानि मावबाय थादों जों मेङालासिनो खामानि मावगोन इयुनावबो जों खामानि मावबाय थागोन गोदोनि बर' थुनलाइया जोनोम सान बा गायसन सान बे 14 नभेम्बरखौ दाब दाब जायगाफोराव प्राइमारिफोराव गोबां गाजा गोमजायै खुंनाय नुनो मोनोमोन नाथाय दिनैनि बेलायाव बे थासारिया गोबां सोलायबाय बेनि सायाव माबाफोर बुंगोन नामा जोङो बेखौ बुंनांगोन जे बे आसलथे माहारिबाद जि सानस्रि बे माहारिबाद सानस्रिया जथेस्थ' खमायलांदों जोंनि गेजेराव माने बांद्राय आफादफोरबो जाहैबाय बेखायनो थुनलाइ आफादा मा मावनो हायो होननाय माखासे साननायबो जोंनि गेजेराव नुजादों आरो बेखौ जोङो नुनोबो मोनदों जोङो प्रेक्टिकेलि जों मोगा मोगिबो जादों आरो दा बेबायदि साननायखौ जों समजों लोगोसे बोखारनो हागोन मानोना माहारिबाद जुदि गैया जायोबाथ' हारियानो गैया जागोन दा बेखायनो बियो एसे सम लागोन दायो बे साननाया फैदों जे बर' थुनलाइ आफाद गैयाब्लाबो जायो जोंनि माखासे आफाद गैयाब्लाबो जायो बे साननाया जोबोद टेम्परारि बे समाव जोबलांगोन बियो समजों लोगोसे बर' थुनलाइखौ रावखौ जौगाहोनोब्ला माबाफोर सिस्टेमाव सोलाय सोल' खालामनो गोनांफोर थागोन नामा सिस्टेम होननानै बुङोबाथ' जोङो जि दायो निउ इडुकेसन पलिसिनि बाथ्रायानो फैगोन बेवहाय निउ इडुकेसन पलिसिनि गेजेरजों आसलथे बिमा रावखौ जथेस्थ' गुरुत्त होनाय बाथ्रा बुंनाय दङ आरो बेजों लोगोसे जोंहा बिटिआरनि मानिजाथाव चिफ प्रमद बर' बिथाङा मोनसे बिटिआरनि थाखाय मोनसे इडुकेसन पलिसिबो बिथाङा सानदों दा बे साननाया जुदि बिमानि रावखौ बा बिजोंखौ जुदि गुरुत्त होनानै खामानि मावनाय जायोब्ला निश्चय बे बेलायाव जों आसाबादि जे गावनि बिजों बा बर' रावनि जि बिजों बर'नि जि बिजों बे बिजोङा माने मोजां फिथाइखौ जों मोननो हागोन जों जथेस्थ' आसाबादि बेखौ जोङो दायो सावरायबाय थादों जोंहा मिरुआ सावरायबाय थादों आसाम सरकारनि खामानिफ्राथ' माखासे थुलुंगाथाव नङा अब्लाबो जोंहा सावरायबाय थादों आरो जों जथेस्थ' आसाबादि आं दायो बुंदों जों आसाबादि बेफोर जेंनाखौ सावरायनायनि गेजेरजों फोजोबनो हागोन बुंनो लुगैदों आं गिबियावनो मोजां मोनबाय आरो साबायखर बावबाय नोंथांनि चेनेलखौ गमामायैनो जों गोदो बर' थुनलाइ आफादनि अर्थात जोंहा बर' साहित्य सभानि 14 नभेम्बरखौ खुंनायाव गमामायैनो गाजा गोमजा खुङोमोन बे समाव जोंहा राव मोननाय बा जौगाफुनाय बादि जोङो आवगायनायखाय बै समाव गुरलाब आरो रायजो राजाफ्राबो सापर्ट दङमोन नाथाय बोथोर सोलायनाय लोगो लोगोनो दा नुनो मोनबाय माने गमामायैनो खम जालांबाय थादों दा बे खम जालांनायनि बेलायाव माने बाहागो लानायनि बेलायाव जोङो दुखु फोरमायो जोङो दासिम नाजाबाय थादों नारा नाथा बर' थुनलाइ आफादनि जोनोम सान 14 नभेम्बर खुंथायखौ ओंखायनो एवारनेस हिसाबै लानानै जोङो गुबुन जायगाफ्राव खुंदों
दिनै जेरै जोङो सन्दनाबुरि गामिनि गेलेग्रा फोथाराव गाजा गोमजा खुंदों रायजोफ्राबो जथेस्थ' बाहागो लादों साननैनि हाबाफारि 15 आरो 16 नभेम्बर जोङो जथेस्थ' दिनै जोङो खुसि मोनदों जोङो दिनै गोबां रायजो राजाखौ सापर्ट मोनदों आरो जोंनि हांख्रायनाय लेखा गेदेमा उदालगुरि हालामनि गेदेमा सुबुंफ्राबो बाहागो लाफैदों जों आसा खालामदों इयुनाव जोंनि बर' रायजो राजाफ्रा 16 नभेम्बर खुंनायाव ग्लोब ग्लोब बाहागो लागोनखौ जों मिजिंथिदों बेनिखायनो जोङो दासिमबो मेङाखै जोङो दैदेनगिरि साफ्रोमबो 16 नभेम्बरखौ खुंनायाव आं बेखिनिखौ बुंबाय दा संबिजिरा भारत संबिजिरा रावनि सायाव मोनसे रैखाथिखौ होबाय बर'फोरनो दा बे बेलायाव दिनै नुनो मोनदों रायजो राजाफ्रा बेखौ गावनो बर' रायजो राजाफ्रा फोजोबस्रांनो नागिरनायखौ नुनो मोनदों मा बुंगोन बेनि सायाव नंगौ बेबो नंगौ दा बेनिखायनो जोङो एवारनेस प्रग्राम लाबाय थादों जे 9थि फारियाव हाबलायबाय भारतीय संबिजिदाव जोंनि बर' रावा 2003आव दा बेखौनो जोङो माब्रै आरोबाव गोख्रों खालामसिननो हायो बर' रावखौ जोङो बुहुमनाङै जोङो माने गोसार होनो हायो दा बेखौ नारा नाथा थुनलाइ आफादा नाजादों नाजाया नङा नाजादों नाथाय माखासे माने रायजोफ्रा बुजिस'नो हायाखै जोंनिफ्राय माखासे बुजिनाय बा एवारनेस प्रग्रामखौ गेजेर ससेयाव खोब खम आफादनि दैदेनगिरिफ्रा गामि भितराव हाबनाय जायाखैमोन बिनिखाय बेयो गोमालांनायनि लामायाव थांबाय थादोंमोन नाथाय दा मोनफ्रोमबो जोंनि बर' थुनलाइ आफादनि हाबाफारि जुथुम्मा बोसोरारि जुथुम्मा 16 नभेम्बर बर' बिजों सान आरो बिदिनो जोंनि रुंसारि अर्थात मुंख्लं सान बेफोरबादियाव बे बर' बिजोंखौ माने बा बर' रावखौ जोङो गोबां गोसार होनो थाखाय नारा नाथा नाजाबाय थादों आसा खालामदों बेखौबो बर' रायजोफ्रा बजबनानै लागोन इयुनाव जोङो बयबो सांग्रांथियै बर' रावखौ गोसार होनो हागोन बयबो रायलायगोन लिरगोन आरो गथ'फोरखौबो गावनि गथ'फोर जेनेरेसनफोरखौबो बर' बिजोङावनो हगारगोनखौ जोङो आसा खालामदों